बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बेयावनो बाहागो लाफैनो नंगौ बे समाव दङ आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय दैनं लादांगुरि गामिनि दानसोरां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव नंगौ बेवहाय 7 स्टार क्लाबनि बादायनायाव जे 15 साननि फोरोंथाइ मावबादा लाबोदोंमोन दिनै मावबादाया दिनै फैयै फैनानै दिनै जोबथा सानाव गान होफैबाय बे जोबथा साननि थासारिखौ जे आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जे बेवहाय खोब मोजाङैनो गथ'फोरा मोसादों। बे समावहाय आंजों लोगोसे दङ जे बेखौ जे सामलायनाय 7 स्टार क्लाब बे क्लाबनिनो जोंहा आफादगिरि लोगोसे नेहाथारि दं। गिबियाव जोङो आफादगिरिनिफ्राय जे दिनै बेहाय 15 सानजों लोगोसे 15 साननि जे हारिमुवारि मावबादा फोरोंथाइ लाबोदोंमोन बे हाबाफारिया दिनै माबायदि जादों आरो बेवहाय माबायदि मोसागिरिफोरा माबायदिहाय रोंदों बेफोरनि सायाव आङो थोंजोङै सोंनो नाजागोन जे दिनै नोंथांमोननि हाबाफारिया दिनै फैयै जोबथा सानाव ओंखारबोबाय बेवहाय नोंथाङा दिनै मा बुंगोन? खुलुमनाय जासिबाय नोंथांनिसिम नंगौ जोङो थांनाय 24 मार्चनिफ्राय जों बे मावबादाखौ जागायदों। दिनै जोङो फैयै जोंहा दिनै जोबथा सानाव आगान सुरबाय माने जोङो दिनैहाय जोङो फोरोंगिरि बिथां सानैखौ बिदायजों लोगोसे जोङो दिनै लास्ट मावबादानि हाबाफारिखौ जों दिनै लानाय जादों। दा नंगौ जोङो खोब सिन्थाधाराजों जोंनि हारिखौ जोंनि जनाय हालामनि जिथु बे जोंनि 7 स्टारनि बेन्दोङाव थानाय 8था गामिखौ लाफानानै लोगोसे जोङो मोजाङै मोजां माने हारिमुखौ जौगाहोना बा मोसानाय बायदि बायदि दामजु दामनाय आयदाफोरावहाय जाहाथे रोंगौथि जों लाबोनो हायो बा गोरों जोंनि ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाया जानो हायो बेखौ जोङो नोजोर बोनानै जों दिनै बे मावबादाखौ लादों। दा बे मावबादायानो दिनैहाय जोंहा जोबथा सान। दा बेवहाय जोङो मोनसे खोथाखौ बुंनांगोन जोंहा बे मावबादाखौ जिथु खुंफुंनाय बा मावफुंनायावहाय जोंनो बिथां अबिनाश नार्जारिया हेफाजाब होदों। दा बिथांखौ जोङो जोंनि 7 स्टार क्लाबनि जानानै जों बिथांखौ गोसो गोरबोजों मान बावो। माने बेबायदि जोंनो सासे जोंनि ओनसोलनि समाज सिबियारि बिथाङा दा बेबायदि जोंनो समाज सिबियारि जोङो ओनसोलाव जों बिदि मोनोब्ला आरोबाव जोङो आवगायलांनो हागोन बेखौ जोङो जोंनि क्लाबनिफ्राय बिनि थाखाय बिथांखौ रोजा रोजा जोंनि क्लाबनिफ्राय जों साबायखर बावनाय जाबाय आरोखि। जनाय हालाम हिसाबै जे जनायनि 7 स्टार क्लाबावहाय दिनै 8था गामिल' दं बिनि अनगायैबो गुबुन गामिनिफ्राय बाहागो लाफैनायखौ नुदों बेवहाय मा बुङो? नंगौ जोङो बेखौ जिथु मावबादा बे मावबादाखौ जोङो जोंनि 8था गामिनि थाखायल' लायाखै जोङो बेखौ जोंनि जनाय हालाम जिथु सानजा जनाय होननानै बुङो बे हालामनि थाखाय जोङो बे मावबादाखौ जों लादोंमोन। बावहाय जोंनि बे 8था गामिनि अनगायैनो जोंनि बे जनाय ओनसोलनि गंब्रै गंबा गामिनिफ्राय फैबावनानै आरो बाहागो लाफैदों। किसुमान डिसटेन्स जानगारखौ लानानै एसे जोंहा बेवहाय एसे प्रब्लेम जादों जान बाहननि थाखाय बेवहाय गासैबो गामिया माने बाहागोखौ माने लाफैजोबनो हायाखै। दा जिथु फैदों बिथांमोना जों नुनायाव जोंनि हिसाबावहाय 300निफ्राय 500सिम जोङो मोननो हादों। दा बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौबो जोङो बाहागो जिथु लाफैग्रा बिथांमोनखौबो जोङो जोंनि क्लाबनिफ्राय जोङो गोसो गोरबोजों बिथांमोनखौबो साबायखर बावनाय जाबाय आरोखि। दिनैनि दिनाव लाइमोनफोरा बेखाराव बांसिन थानायखौ नुनो मोनो। दिनैनि दिनाव हिन्जावसाफोरा बेवहाय सोलोंनो फैनायजों एसेबाबोथ' सोलायनाया जादों बेवहाय मा बुङो? औ नंगौ दिनैनि बे थारिखआवहाय जोङो नुनो मोनो किसुमान लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा माखासे
फेग्रा मुवा बायदि बायदि मबाइल बेफोरजों माने टाइमखौ पास खालामनाय बायदिखौ जों नुबाय थानो मोनो। दा बेफोरबायदियाबो जाहाथे नैबे जिथु मावबादानि गेजेरजोंहाय बिथांमोना बे सोलोंथाइखौ लानानै किसुमान गाज्रि हुदाफोरखौ जेन बावलांनो हायो आरो नैबेबायदि सोलोंथाइखौ लानानै गोजौ लाइनाव दावगालांनो हायो जों बेखौ नोजोर बोनानैनो नैबे प्रग्रामखौ लानाय जादोंमोन आरोखि। जानाय हाला बैसागु 7 स्टार क्लाबा दिनै फुटबलनिफ्राय लानानै हारिमुआवबो फैबाय। बेनि अनगायैबो आरो माबाफोर हाबाफारि लाबावगोन नामा उननि? औ नंगौ, जोङो 7 स्टार क्लाब हिसाबै जोङो अनलि गेलेनाय बायदि बायदि स्पर्ट्स। दिनै जिहेतु 7 स्टार क्लाबा जे नोंथांखौ बेवहाय 15 साननि थाखाय फोरोंथाइ लाबोदों, बेवहाय नोंथाङा मा बुंगोन? गिबियावनो आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि निफ्राय फैदों। आंनि मुङा धीराज रामसियारि। जोबोद गोजोननाय मोन्दों बिथां अबिनाश नार्जारि आदानि हांख्रायनाय लेखायै, बिथांनि हांख्रायनाय लेखायैनो बे 7 स्टार क्लाबनि बानजायनायावहाय दिनै 15 साननि मोसानाय, मावबादा, दामनाय देनाय गासिबखौबो मावबादा 15 साननि हाबाफारि लानाय जादोंमोन। दिनै जोबथा सान, बिदाय सान। जोबोद गोजोननाय मोन्दों बैसागु बोथोरनि लोब्बा लाखिनानै जाखिनि बे मावबादाखौ लानायाव दिनै जोबोद गाजा गोमजायै जोबनानै थांबाय, माने आरो सोलोंनाय मावबादायाबो जोबनानै थांबाय। दा जाखिनि जोंहा मोसानो सोलोंग्रा फैदोंमोन बिथांमोनाबो जोबोद गोसो होनानै सोलोंनानै बे हाबाफारिखौ मोजां जाफुंसार होबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो फैबाय थानाय समावहाय हांख्रायना लाबोबाय निस्सय फैगोन। जोबोद गावखौनो गाव माने खाफाल गोनां आं सानना लादों। बे बोसोरावनो जेनेबा बे जुनाय हालामावहाय आं देग्लाय फार्स्ट हाबदों। जोबोद गोजोननाय मोन्दों, माने बिसोरनि अननाय, बिसोरनि रेसपेक्ट जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बिथां आदा अबिनाशनिबो जोबोद साबायखर, जोंखौ जाखिनि हांख्रायनानै लाबोनानै दिनै बे खामानियावहाय जोंखौ माने आवगायहोनायनि थाखाय बिथांनिसिम साबायखर। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।